माथो एक्सट्रिमिस्ट गोदान गोदान दालागासिनो मा गोजोननाय फैदों रन्जन दैमारिखौथ' आं पावाराव फैब्ला आं बख'नो हायो। जाय सरकाराव दं बिथांमोनहा बिराद माने गिदिर गिदिर खोथा बुङो सान्थि फैबाय माने मा होनो सारा बिटिसिआव माने गोजोन जाबाय होननानै नांलाय खमलाय बुलाय सोलाय गैला माने बिराद मोजां मोजां खोथा बुङो आरो नङा होमब्ला नाथाय दिनै सान्थि फैदोंब्ला दिनै मानो गोदान गोदान माने पार्टिया जोनोम जाबाय थानो गोनां जाखो माने जों बेफोरखौ सिन्था खालामनानै नाहरबानो माने गोथोङै नुहुरो आरो नङा होमब्ला थारैनो बे सरकारा असान्थि सरकार होननानै जोङो माने बिराद माने सिदा सिदा नुहुरखायो नङा होमब्ला दा भिडिअ कभाराव नायनानै नोंथांमोना एसेब्लाबो हमनो हाखाबाय जानो हागौ लोगोफोर नङा होमब्ला दिनैनि कन्टेन्टआ मा जागोन दा दिनै महिलारि सारा बुंदों माने पावाराव फैयोब्ला NDFB माने रन्जन दैमारि बिथांमोनखौ बख'नो माने गोबाव सम नाङा होनदों आरो दिनै सान्थि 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 जाबाय होनदों नङा होमब्ला नाथाय दिनै सान्थिखौ सोर मोनखो दिनै जाय बिथांमोना सरकाराव दं बै बिथांमोनहा सान्थि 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 जाबाय बिराद माने परिबेसा मोजां जाबाय गोजोन जाबाय होनबानो माने जोंनि रायजो राजाया मालाबाबो गनायनानै लानो हाया नङा होमब्ला दिनै बबे जायगायाव मा सान्थि फैखो दिनै सान्थिया फैदोंब्ला बबे बिथिंखौ लानानै दानि सरकार बिथांमोना सान्थि फैबाय होननानै बुंखो दा बेसो दुखुनांथाव बाथ्रा नङा होमब्ला दिनै बिथांमोनहा जाय बिथांजों लोगो जानानै जेसेबांनाखि डेभेलपनि खामानि मावनांगौमोन जोंनि बिटिसिखौ बेसेबांबा गोजौआव लांनांगौमोन बै समाव प्रमद बन्दु होननाय बायदिब्ला माने बिटिआरानो गिलु बालु माने गोजौ बा मा होनो बिदिखौ माने बिराद माबाखा आरो बिटिआरानो नामानो नङा होमब्ला दिनै नामानो जुदि गिलु फालु माने गिदिरखाब्ला नङा होमब्ला दिनै मानो नोंथांमोनहा दिनै मानो गुबुननि सिङाव थानानै बा गुबुननि आथिं सिङाव थानानै दिनै जोंनि बिटिसिखौ मानो सालायनांगौ गोनां जाखो नङा होमब्ला आसल खोथाया बेसो सान्थिया बुंबानो जाया रायजो राजाफोर दै सान्थि न'खर फोथारनाय बायदि सान्थि सारलाबायबानो सान्थिया जाया माने बै फिथाइ सामथाइफोर खानानै लायबानो मोननाय बायदि बा बुंबानो माने सान्थिया जाया सान्थिखौ दिनै सोर मोनखो दिनै असान्थिसो जादों जोंनि सारा बिटिसिआव नङा होमब्ला दिनै सान्थिया जुदि फैमारबायमोनब्ला दिनै साफ्रोमबो जोङो बर' रायजो राजाफ्रा एसेब्लाबो सान्थि जाबाय गोजोन परिबेस फैबाय बेफोरबायदि माबा मोनसे गान गायसिगौ नङा होमबा दिनै मा नुखो जोंनि बिटिसिआवलाय दा बिटिसिआव गोबां राजनिति हान्जा दं लोगोफोर लाब गैया अब्लाबो गुबुन राजनिति हान्जाफोरनि गोदै गोदै रावाव गोजावनाय मानि जोंनि नैबे बिटिसि बा बिटिसि बासिफोरनि थाखाय माने बिराद खैफोद आरो बेनिखायनो आं दिनै खावलायनो लुबैदों थाखा फैसानि लबाव गिदिङालासिनो माबा मोनसे स्किमनि लबाव गिदिङालासिनो बा माबा मोनसे मोननायनि थाखाय माने गावखौ फानालासिनो नङा होमब्ला दिदोम थायाब्ला माने जोंनि नैबे परिबेस आरो बिटिसिआ माने बिराद खैफोद आरो बेखायनो खोनासंनानै लाब गैया दिनै बिटिसिखौ बासायनांगौनि सार्थआव बा NDFB बिदा फंबायफोरखौ जेलनिफ्राय उदां खालामनांगौनि सार्थआव माने महिलारि सार दैदेननाय BPF दोलोखौ मदद होआबानो जेबो जानाय नङा दा साननानै नायदो लोगोफोर दिनै बिथांमोनहा एलायन्स सरकार दानानै 4 बोसोरनि बारबाय नङा होमबा अब्लाबो दिनै बिथांमोना जोंनि हारिनि फारसे बा जोंनि बिटिसिनि फारसे बा रायजो राजानि फारसे मा डेभेलपमेन्ट मावखो नङा होमब्ला मा मोजां खामानि मावखो नङा होमब्ला दिनै NDFB बिदा फंबायफ्राबो दिनै गवाखसै अब्ला जोंनो बै सरकारफोरखौ मानो नांगौ मोजां खामानि मावनो हायाबा दिनै सान्थि सुक्तिनि गेजेरावबो दिनै NDFB बिदा फंबायफ्रा मानो जेलाव थानो गोनां जाखो नङा होमब्ला बेफोरखौनो सिन्था खालामनांगौ नैबे दानि जुगाव दिनै बिथांमोना जुदि सरकाराव थानानैबो मोनसेबो खामानिखौनो मावनो हायाबा मानो नङा होमबा लाब गैया फैगोन समफ्राव बिथांमोनखौ सरकार होनाय मानि आरो बिदिनो मानि मा जानाय 5 बोसोरा मानि गावनि बै गाज्रि समखौ मानि आपडेट खालामनानै लानाय आरो दा ओरैबायदि अबस्था दिनै बिथांमोना सरकाराव थासेयावनो जुदि
जेबो खामानिखौनो मावनो हायाखिसैब्ला आरो फैगोन समफ्राव मा मावबावनांगौ नङा होमबा रायजो राजाफोर। दिनै बिथांमोना गोसोबा पावाराव दं, राजनितिया माखौ हायो माखौ हाया, बबे जेलाव थानाय बिथांमोन बेलाय राजनिति हायैनि जेबो गैया, नाथाय बिथांमोना दिनै मावनो गोसो गैया। दा बेयाव मा पलिटिक्स हाबनानै दं, दा जोंनि रायजो राजाफ्रा बेखौ सिन्था खालामनांगोन दिनैनि दिनाव। जड़ित जानाय जेसेबांखिनि मुंख्लं न'खरफोर, बै न'खरफोरनो जि एक्सक्रिसिया होनांगौमोन दिनैसिमहालागै बेखौ स्र' खालामनानै दिनै होनायनि बेबस्थाया दिनैसिम जायाखै। दुखुनांथावा जोंहा नैबेसो सम सम गोबां रोखोमनि राजनितिक दोलोफोरा जोंनि एनडिपिनि इस्युखौ लानानै जोंखौ माने अननाय देखायफ्लानानै जोंनि आदाय खालामनो नागिरनायखौ जों नुनो मोनो। दा खोनाबाय दा एनडिएफबि आदामोनहा मा बुंनो गोनां जादों दिनैहाय। दिनै गोबां राजनिति हान्जाफोरा एनडिएफबि बिथांमोनखौ लानानै पलिटिक्स बा माने राजनिति खालामो नङा होमब्ला? बेथ' नंगौ। जेब्लानाखि इलेक्सन फैयो बा इलेक्सन फैनो थांगासिनो दं माने बै समफ्रावल' माने एनडिएफबिखौ लानानै माने गोबां बाथ्रा बरनो आरो मा। जेब्लानाखि इलेक्सन गैया अब्ला माने थैनाय बायदि सिरि थायो। खुनु एनडिएफबिनि माबा मोनसे खोथा लाबोनांगौ बेबो गैया, बबेबा माबा मोनसे मोजां खामानि मावनांगौ बेबो गैया। माने जेब्लानाखि माने इलेक्सन सफैनो नागिरो बै समाव माने बिराद एग्रे बेग्रे माने बबेनिफ्राय मा खोथा लानानै फैगोन, माने पाब्लिकनो मा खोन्थाफैगोन, मा बासन लाबोगोन, माने फात्ता गैया आरो नङा होमब्ला? दा बेखौनो दिनै सिन्था खालामनांगोन। दिनै एनडिएफबि आदामोनहा सिन्था खालामनो रोंदों, नाथाय राजनितिनि सार्थआव ओरैबायदि माने गावसोर बिथांमोनाबो माब्लाबा माने नाथेंगोना जायो आरो माने दुखु मोनलायो, माने फोरसि गावलायलायो, मालाबा आफादखौनो बोखावलायनाय बेफोरबायदिबो जों अनेक नुबोबाय आरो। दा बेफोरो माने दुखुनांथाव बाथ्रा। दिनैहाय गावनि हान्जाखौनो थाखा फैसानि सार्थआव माने सिनायै जादों। दिनै गोबां मानसिया सरखारजों थानानै सरखारनि खामानि मावनानै गावनि मानसिखौनो बुग्लुं सुग्लुं खालामनांगौ जादों। दा बेफोर जाहैबाय जोंनि राजनितियानो थोननाय नङा होमबा? दा फैगोन समफ्राव जाहाथे बेफोरबायदि एना एनि जालाया, माने पार्टि हिसाबै जेनेबा बयबो माने गावनि पार्टियाव थानानै मोजां रोखोमै खामानि मावो, अनलायनानै खामानि मावो। दा बेफोरखौ हास्थायो आरो माने सम आरो बोथोरखौ नायनानै सोरखौ मदद होबा माने मोजां जागोन बेफोरखौ जाहाथे सिन्था खालामनो रोङो। दा बेखिनि आरो दा गोबां बाथ्रा सावरायबाय आरो एनडिएफबि आदामोननि फारसेबो फंनै फंथामसो बाथ्रा सावरायनाय जाहैबाय। दा गोरोन्थिफोर जायोबा नोंथांमोनहा निमाहा होबानो जाबाय आरो।